गथ' उन्दैफोरखौ हाबा खालामनायफोरखौ लानाया मस्थ' बे आसाम सरकारा भुल खालामनाय जाबाय। 4 बोसोर 5 बोसोरनि आगोल हाबा जानाय जायफ्रा माने सान्थियै दंमोन, हठाथैनो बेबादि लानाया सरकारनि लानाया बे बहुद भुल जादों। आङो बेखौ बुंनो सानोदि जे आसाम सरकारनि जे दा सोलिबाय थानाय जे हमग्लुंबाय थानाय गथ' उन्दैफोरखौ हाबा खालामनायफोरखौ लानाया मस्थ' बे आसाम सरकारा भुल खालामनाय जाबाय। खारन 4 बोसोर 5 बोसोरनि आगोल हाबा जानाय जायफ्रा माने सान्थियै दंमोन, मोजां रंजानायजों जे गामिनि मानसिफ्रा रायजो राजाफ्राबो हाबा होदोंमोन बिसोरखौ सोरखौबा। दा बिसोरनि हाबा जानायखौ जे डिस्टार्ब खालामनाय मोनसे जानाया बे मोजां जायाखै। सरकारा बेराफारसे जे दायथ' लानांगौमोन जे बैयो उन्दै हाबा जानाय गथ'फोरखौ जे बिसोरखौ मोनथिहोनांगौमोन जे आयेनाव बेबायदि दं। 2006आव मोनसे चाइल्ड मेरिज प्रहिबिसन मोनसे आयेन जाबाय। 2012आव पक्स' एक्ट जाबाय। बै समनिफ्राय सरकारा मा खालामबाय थाया? मोनथिहोनांगौमोन। दानि जेरै जे बिटिपिनि थ्रुयै गावबुरानि थ्रुयै मोनथिहोनांगौमोन, मोनथिहोआखै। साबसे मानसिया जे उन्दै गथ'खौ हाबा खालामोबा मोनथियो। आं सानो जोंनि बर' समाजनि मानसिफ्रा फ्रायानो मोनथिनाय नङा जे गथ' उन्दैखौ हाबा खालामोबा बे मोनसे दाय जायो होननानै, दाय दन्दनीय जायो होननानै आयेनजों, बेखौ मोजां मोनथिया। दा सरकारा ओरैबायदिसो लानांगौमोन, मोनथिहोनांगौमोन आरो जे फैगौ दिननिफ्राय जे बेबादि उन्दै गथ'खौ हाबा खालामोबा दाय दन्दनीय जायो बेखौ मोनथिहोनांगौ, बेखौ आयेनजों मोनसे लामा लानांगौ, बेबादि स्टेपसो लानांगौमोन। हठाथैनो बेबादि लानाया सरकारनि लानाया बे बहुद भुल जादों। आं सानो मा उनाव बेनि सायाव सरकारनि सायाव बिजिरसालियाव सोरबा नङाबा सोरबा बेखौ बिजिरनाय मोनसे एनालाइसिस खालामनो हागौ, मोनसे केस चेलेन्ज खालामनो हागौ। आरो दा नोंसोर मोनथिनो लुबैदों जे गामि मानसिया मोनथिनो लुबैयो जानो हानांगौ जे आंनि गथ' उन्दैया फिसाया जेलाव जोबजाबाय, हमजाबाय, खिन्थु बियो जेसेबांनाखि हमजादों आंनि साननायाव, आंनि बेक्तिगत साननायाव बिसोरो गगोन। बेल पिटिसन होबानो गगोन। आरो उनावबो जे उननि बेलायाव जे कर्टआव बिसार जाबाय थागोन, बे बिसारनि उनाव जानायावबो आंनि बेक्तिगत बिसोरो साजाबो मोननाय नङा, जेबो पानिशमेन्ट मोननाय नङा। खारन जाय मानसिया, जाय गथ' उन्दैया बैजों हाबा जादोंमोन बिसोरो बिनि जायनि फिसायनि एगेन्स्टै मा बुंफैगोन कर्टआवलाय? बिसोरथ' मोनसे हेंथायै खोथाथ' बुंनाय नङा जे गथ' उन्दैया खारफालांदों, माबा खारफालांदों, बे खोथाखौसो बुंहैगोन। आंनि बेक्तिगत बिथिङाव बिसोरो रावबो साजा मोननाय नङा। बे ओरैनो जा गैयै जोंनि बर' रायजो राजा मानसिफ्रा, गैयै थाखोनि मानसिफ्रा बिसोरसो हेरासमेन्ट मोनगोन, फैसा खरस जागोन। मा राहायै बिथांमोनखौ बख'नो हानाय दा राहाया जाहैबाय जुदि हमजादोंबा, जुदि केस होजादोंबा बिसोरो बेल पिटिसन, बेल एप्लिकेसन होनांगोन कर्टआव। बेयो स्पेसियेल कर्टआव दरखास्त' होनांगोन। आरो जेसेबांनाखि पक्स'नि केस बे स्पेसियेल कर्टआवसो जायो। स्पेसियेल कर्टआ माहाय थायो? बे डिस्ट्रिक्ट कर्टआव एडिसनेल सेसन जाजखौ स्पेसियेल कर्ट बानायनाय जादों। बेयाव किजान सानथाम नङा साननै ना मास मोनसेनि गेजेराव बिसोरो बेलाव गनो हानायनि मोनसे गोहो दं। बेसिबांसिम दा सार बिथांमोनखौ जेलाव दोननाय जागोन सार? बेखौ आङो 100% बुंजोबनो हानाय नङा। सप्तासेजोंबो गनो हागौ, सप्तानैजोंबो गनो हागौ, मास मोनसेजों गनो हागौ, सोरबा सानसेजोंबो गनो हागौ। बेयो कर्टनि सायावसो, बैसोनि सायावसो, माखासे सार्कामस्टेन्सखौ लानानै।
खिन्थु बारा गोबाव दोननाय नङा आंनि साननायाव। आसाम सरकाराथ' बुंदों माने बिथांमोनखौ मोनसे सेक्सननि थाखाय बिथांमोनखौ जोबजासिमबो दोननाय जागोन होननानै बुंदों। बिनि सायाव मा बुंनो सार? आसाम सरकार बुंनाय बादिथ' जाया, बेथ' आयेन बादिसो जागोन। आयेनासो थिनगोन। दा आयेनखौ सोर बिजिरगोन? जे उकिलफ्रा बिजिरगोन, सरकारि उकिलफ्रा बिजिरगोन, बेनि सायावसो जागोन। आं बहुद माखासे जाजमेन्ट फरायबाय दिल्ली हाइकर्टनि, सुप्रिम कर्टनि। बाव नुदों जोङो बांसिन जायफ्रा गथ'आ खारनानै थांफादों, हाबा जाहैदों, बिसोर गदों। आरो जुदि सोरबा हाइकर्टआव आं दहाय बुंनाय बादि, मानो हाइकर्टआव जुदि बे केसा जुदि चेलेन्ज खालामजायोबा, बियो बै गथ'फ्रा जायफ्रा हमजादों बिसोर जेलावबो थांनाङाबो जानो हागौ, कर्टआवबो बिजिरसालियावबो बारे मासे मास उननि बेलायाव फैनाङाबो जानो हागौ। बे समावनो जोबनोबो हागौ केसाबो।